श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम नै हिनजावगोदाना जोंना गोमादोंमोन फैफिनबाय थाबस'नायदोंमोन थिखौ मिथिया जोंना Tadi gue juga jangan nih, saya naik kereta. Iya tuh. Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' ओमफ्राय आं दिनै फुंनिफ्रायनो भिडिअ खालामनो सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आंजों लोगोसे नायबानो जाबाय ओमफ्राय जोंना गेन्द्रायाहाय जों ओंखाम खुरंगासिनो ओमफ्राय आइया सैमा फिसा नागिरहैदों आरोना लोगोफोर मैयानि सैमा फिसा गोमानाया फैफिनाखै ओमफ्राय आइया बेखौ नागिरहैदों आरोना ओमफ्राय बोथोराबो जा गुसुखामोन नै ओमफ्राय आंहा गोदोनि थफसि हमगुलायबावो गोजांनानै ओमफ्राय आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो फिसाजोआबो साइडआव उन्दुगासिनो ओमफ्राय आङो रायज्लायदोंमोन ओमफ्राय साइडआवहाय बे न' बानायगासिनो ना ओमफ्राय आवाजआनो आं रायज्लायनायखौनो खोनालायाखै आरोना ओमफ्राय बेखायनो मुट खालामनो गोनां जालायदों आरोना आं लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना सोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै मोनबाय सैमा फिसाया मोनाखैलै दिउन खाथिसिसो सोरबा लांदोनो थांनायदां नागिरनो थांबावसै अ लायाबा सोर खिन्थाया सैमाखौ सैमा लायनो थांबाय आइमोना नै बिमाखौ लांफालायनानै गफिनलायबाय सैमाखौ नागिरहैनो थांथारबाय औ बिसिना खामानि मावनाया देन्जार होख्लायखाबाय हरनिफ्रायनो ओइथिं गेन्द्राया ओंख्रि संगासिनो मोनाखै नोंना ओंख्रिया हो उखैबायथ' दुन्दिया ओमफ्राय ओंख्रियालाय दासो गोदौगासिनो ओंख्रियानो संगासिनो ओंखाम ओंख्रि दै गुदुं गेन्द्राया दुन्दिया सुदों हो जोंहा बिमा फिसा मुसुगुरा खेबजां जाहांबाय फैफिलि लानानै थांबाय मामिजों आइजों गेन्द्राया आरो गरसि खाहैबावबायसो गरसिना फेन्दी खादों खोमा थेखासो जालायबाय लाइट गोजा मोजांसिन दं न'नि लकेल न'नि जाखोथा जाखादों मटर साथि जाखोथा जाखादों नों संबाथाय बिराद गोथाव जाखायोलै ओंखायनो नों संनायखौल' जानो लुगैयो नोंहा दा जादोलाय जों सान्दुङाव थांसै जोङो सान्दुङाव थांनायसै ओरायबाय गान दामनाया एबसुआव मिथिङा जोबाखै दाबो ओइ आबौआ थांबायना बाबाया थांबाय बिथिङाव बा जोंहा सैमा फिसाखौ आइया मोनबाय जाहैदों आं फन हरनानै सोंहरदोंमोन मोनबायनो लाबोसिगोन जि दावरावलै बिसिना खामानि मावबाय थानाया मेसिनानो सान्दुं फैबाय जोङो मामिजों आंजों जाखांबाय ओमफ्राय बाबायाबो एक्सुवेलि मिथिङाव थांबाय ओमफ्राय गेन्द्राया ओंखाम जाया रुथि जायो नालाय ओमफ्राय रुथि जानानै जाबाय आरो गैया ओमफ्राय दा मामिजों आंजों जाखांनानै सान्दुं सायफैबाय ओमफ्राय आइमोनाबो फैसिगोन सैमा फिसाखौ लाबोसिगोन सैमाखौ मोनबाय सोरबा लांदों जाहैदों ओमफ्राय उनाव मिथिबाय लांग्राखौ ओमफ्राय डाइरेक्ट लायखाबाय आरोना ओमफ्राय दा मोनबोबायनो लाबोखौ एफा मोजां सैमा फिसा आरो दाख्लैनिफ्रायनो थाबाय थानाय आरो जोंहा मा होनो फसायनानै लाखिथारो नालाय सैमा फिसाया ओंखायनो थानो सुखुवाखै आरो आइयाबो हरसे माने उन्दुनो सुखुलायाखै ओमफ्राय नागिरबाय आइया
मैया आइया सानाव हाबा नागिरदोंमोन ना बेखायनो सानाव नागिरनो मोनाखैमोन आरो ओमफ्राय आइया हाबानो फैग्रोमोन ना मोनायाव नागिरबाय मोनायाव मोनासै ओमफ्य दा सोरांस्लाब आइया नागिरबाय ओमफ्राय एसे एनै खबर मोनबाय ओमफ्राय लांग्राखौ मिन्थिबाय डाइरेक्ट पिपिलि लानानै थांखाबाय आरो आइया ओमफ्राय दा मोनबाय जाहैदों लाबोसिगोन न'निनो सैमा नालाय जोंहा आरो न'निनो फसायनानै माब्रैनि गेजेराव मासे लाखिथारबाय एफा मोजां जाखाबाय खयथा दं खोथिया मोननाय लाइट गैया नामा मोनसे लाइट Dear customer. शुभ घड़ी आई है कि हम भगवान श्री राम की जन्मभूमि के मंदिर की प्राण प्रतिष्ठा के इस समारोह के साक्षी बन रहे हैं और मुझे लगता है कि ये हो ना पाता Kamu 방송 나고 हाय नै हिनजाव गोदाना जोंना गोमादोंमोन मिथिबाय खारस'नायदोंमोन सिकिउरिटिया जोंना बरसोथ' आरो बरसेया गाबदोंनो गाबा जायोलै अन्थाबाथावनो बिदि बस्ता बोआमोनबो जोंना सिकिउरिटिया ओंखामखौबो एख' लगायामोन आंनो दाबुरसो होना दोनदो अना खानानो टिफिनसो होना होदो फैबाय नै जोंना सिकिउरिटिया खैना नङालै बरसोनो बावदोंसो दंखा मिथिया हिनजावा ओरैनो मिथिया बिमा फिसा फैनायाव बिमाया गारना थांनायनि लाबोदों इसोर होनदर' बिमा फिसा गारना थांगोन बियो मालाय माबागोन बिमाथ' फैखागोन अमाबा हौवायाथ' लाङाखैलै ओरैनो होननानै खरसिनिफ्राय खनासै नैबे आंबो लांदोबा खिथाबाय सैमाया माबायदि गोमाना साना इदि मालायनि माबाखौ जा उन्दैनिफ्रायनो लानाय सैमा जों दा गारनो हायाखैना लांदोबा खिथानो बे खनासै अना खानानो फंसेबो होनायावनो थिखांनांगोन नोंनि मानसिया माबायसा थांनांला दिनैनिफ्राय खनासै सैमाखौ इदि लांबा सोरबा थानो हायो दे जायला नुवाखै खोमोना गोथावनो जायो खाना दोनफैबाय मा नै खोमोना बेसेबां गोलाव गोलाव जाबायमोन सिन्था जाबाय नै ओंखामबो जायासै सिन्था हयसै देनजार फिथाइ दंखायो होनगालाय नै राजोब्बायबो खोमा गोरलै गोरलैसोमोनथ' माखासे राबाय माखासे गोरलै गोरलै आंना बे साहानिफ्रायनो फैफिनखादोंमोन दा सिमाङाव साहानिफ्रायनो फैबाय सैमाया Sampai Ses. Satu bagdang sampai mak kali kan. Jangan kali dong. Pasang kali dong. Banyak kali nak ang sa kapag daw lebat. Pernah ada ini apa? Cindy. Dia kan terbaik. Ni tadi pun kau ni roh sesuatu, sesuatu. Apa ya? Oh, ambil dulu. Apa
Hayal nó đi là hayal nó ra đấy đâu mà mình 자, 너는 나 파사이 가드랑 그리스라나 하야 믹스하나. 삼바벨에 바사이 호로 타나. sao khai cái từ cái đi bay còn là cái là Em toàn đi cứ du bỏ ra này, sai là tay đấy. dia tua cứ dùng này ba tua cái thì mày lấy tua cứ cho là bên nữa Món giờ năng chỉ cái đê mấy nào, món giờ năng chỉ cái đê mấy nào, món giờ năng chỉ cái tung. ăn rồi đó ayo kali kudu kebiasaan kali kudu dengan kudu hot lagi sih kudu dali kama apa dali lah ini mana ni lah dali gudang saya yang sekian yang jana ni itu kana ni kaji sekian apa sih mana kaji sekian yang jana apa sih menjadi naik tangan sini malah kenapa gudang ni kau saya kaji sekian jana nggak 마아버지 문제인 나이타는지 자네 뭐는 내 바스는 뭐 잔 하긴 해 lại nhiều chơi khó năng rồi 마아버지 문제야 chơi khó này doain dari kupudung kalam sedang sudah sebaik lại nha đấy aram sampai mencari ompray minja mencari minja nang mau baju minja ya nanya mau baju anh là không chụp bài em phải dương của xe để bây giờ mình sẽ em là phong giải nào vậy anh tham gia được làm sao được phong giải nào lại em phải đi cái này xin lấy ra làm đấy được đây là anh xem nào anh là không chụp bài xem cái này sẽ đang giảm của xe anh cái biết chút năng đấy ăn ngon nakap kamu kayak sih wah yang kamu tidak mau mencari tentang jangan lu kita macam itu kita di Israel aku pilih berapa jangan lupa ada undang suruh lain aku pilih berapa setelah apa saja bah aku pilih berapa saja kan ang sedang pada ranung pada aku pilih berapa busa sedang mulai menjaga mau xong này cô ăn cái bài như ấy do mày dùng này làm ra cũng dàn luôn anh nói là phòng này gần đến lúc sẽ có phòng này là bên này bây giờ số mới sao bạn hỏi nó mang tôi lại cái hàng phòng này là sao Samkar meeting bani ke sira. Biết rồi. Anh này đã đâu. Anh là một thằng nào? Liên quan là nhà hay gì thằng này này thằng cái bên này nữa. Chân sản Phải. Gia đình thì này ra sản gì
सिखारबाय फिसाजोआबो सिखारलायबावोलै होनखाबाय फिसाजोआबो जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जाबाय जाबायसै दोनजोबसै Chịu đây rồi xin được số số học về được chuyện